बेवहाय पौला ओरैबायदि लिरदों नाटनिर बिखये जे मैं এই কথা কৈছো হিয়ে নহয় কিয়নো যিকোনো অৱস্থাতে নাথাকো মই তাতে সন্তুষ্ট I am contented आं जिखि अवस्थायावनो थाया माने आङो बेवहाय आङो सन्तुष्ट गोजोननाय दं सन्तुष्ट হৈ থাকিবলৈ শিকিলো learn to be contented that सन्तुष्ट जानो थाखाय आङो सोलोंदों बार'फोराव होनदों মই সৰু হৈ থাকিবলৈ জানো উপচয় ভোগ কৰিবলৈকো জানো এক বিষয়কে সকলো বিষয়তে তৃপ্ত হ'বলৈ আৰু পুনিত হ'বলৈ উপচয় ভোগ কৰিবলৈ আৰু অভাৱত থাকিবলৈ মই শিক্ষিত হলো মোক শক্তি দিয়া জনাত থাকি মই সকলো বিষয়ত বলৱান হৈছো अभाबनि समावबो आङो सन्तुष्टयै थानो थाखाय आङो सोलोंबाय आग्लाय बिग्लाय समावबो सन्तुष्ट जानो थैयै समावबो गोजोनै थानो बे गासैखौबो आङो सोलोंनानै आङो शिक्षित जाबाय माने आखा फाखा जाबाय अभाबनि समावबो गोबां दंब्लाबो बोरै थानांगौ बेखौ आङो सोलोंनानै रोंबाय शिक्षित ओमफ्राय 13 फुटाव होनदों इसोरा आंनो जि शक्ति होदों बे शक्तिनि थाखायनो गासैबो आयदायावहाय आङो शक्तिशाली अर्थात बोलोगोरा आङो जाबाय अभाबनि समावबो बा गोबां दंनाय समावबो बा जिखुनु खामानि मावनाय दांनायाव फरायनायाव जों स्टुडेन्टसखाय बुंनोसां आं बोलोगोरा जाबाय बेफोरखौ आङो ख्रिस्ट'नि बोलोजों आङो मावनो हायो बाइबेल बे सारिया जोंनो पौलनि फोरोंनाया जोंखौहाय बेबादि बुंदों आङो बेखौ फरायनानै लाग्रोबाय ओमफ्राय आङो माखासे रांखान्थिजों लोब्बा थानाय माखासे बाइबेलनि सल'फोरखौहाय स्ट'रिफोरखौहाय आङो बुंलांनो बे आं मोनसे लेखा फरायदोंमोन बे लेखाया स्कलारफोरनि गिदिर लिरगिरिनि ओमफ्राय बिसोरो ग्रुप जानानै बे लेखाखौ लिरदों ओमफ्राय लिरनायावहाय बिसोरो नागिरदोंनो स्ट'रियावहाय लिरदों बे बाइबेलावहाय रांखान्थिजों लोब्बा थानाय बेसेबां पदफोर दङ नागिरदों बिसोरो जेनेसिसनिफ्राय प्रकाशित बाक्यसिम आदि पुस्तक टु प्रकाशित बाक्य बबे बबे पदआ रांखान्थिजों लोब्बा थानाय बिषयफोरखौहाय बुंदों ओमफ्राय बिसोरो मोनदों 2350 भार्स 2350टा पदआनो बे बाइबेलनि पदफ्रानो डाइरेक्टलि रांखान्थिखौ बोरै बाहायनांगौ रांखान्थिनि सायाव जोंनि साननाय हनाया माबादि जानांगौ बेखौ बुंजोबो आंथ' बे बिजाबखौ फरायनानै आं सोमोनांबाय बा एफाराब बुंदों जों माखासे पदफोरखौ मिथिगौ दान होनायफोरनि पदफोरखौ मिथिगौ आशीर्बादजों एकदम धन सम्पति बारायलांनाय माखासे पदफोरखौ मिथिगौ खिन्थु बे लिरगिरिया एकदम नागिरै नागिरै बिसोरो सानदों 2350 बेबादि पदफ्रा रांखान्थिनि सोमोन्दै ओमफ्राय लिरगिरिया बुंदों जाहैबाय रांखान्थिनि सायाव बाइबेला जेसेबां खोथा बुंदों गुबुन बिषयाव एसेबां खोथा बुङाखै बा आं जों एखमबा सानफ्रामो बेवहाय बारा इक'नमिक्सनि अर्थात रांखान्थिनि बारा खोथा बुङाखै एखमबा जों सानफ्रामो खिन्थु जायफ्रा बेखौ ध्यान खालामबाय फरायबाय बे गोरों गोराफ्रा बिजिरनानै मोनदों बेनिखायनो रांखान्थिनि सायाव जोंनो गियान नांगौब्ला मिथिनो सानदोंब्ला जोंनि थाखाय बयनिख्रुइ साबसिन हामसिन बिजाबा बाइबेला बेवहाय फोरोंनाय दं बेनिफ्राय जों मोनगोन दा सरासनस्रायै रांखान्थिया रांखान्थि
बे आयदाखौ होनोब्ला एसे मिथिफानांगौ कयेकटा बाथ्रा दं आं बेखौ इन जेनेरेल बियो आं बुंगोन मोनसे जाहैबाय इनकाम नोंनि इनकामा मा बेसेबां नोंहा बेनि मोनसे हिसाब थानांगौ साख्रियालफ्रा इजिलि मिथियो मान्थलि सेलारिया बेसेबां मिथियो ओमफ्राय हालुवाफ्रा जायफ्रा खेथि खालामो बिसोरबो एसे सांग्रां जायोब्ला माइया खय मन मोनखो आबादा खय मन मोनखो ओमफ्राय बिनि दामा बाजाराव बेसेबां बे हिसाब खालामब्ला बिसोरनि मान्थलि इनकाम एनुवेल इनकामा बेवहाय फैयो रांखान्थिया इनकामजों खोथा दं नोंनि रिसोर्सेस मा नोंहा धन सम्पति दं बारि बागान हा हु न' बां बे गासैबो रांखान्थियाव लोब्बा दं ओमफ्राय जोंनि रांखान्थि रायज्लायनो नागिरनाया मैया बेखायनो आं बुंनो मोनदों बेयो जाहैबाय गो थ्रु वे इसोरनि मथे रांखान्थि आयदायावहाय सांग्रां जानाय बा दैखान्थि जानाय जोंनि सावरायनो गोनाङा बेखायनो माखासे खोथाफोर बाहेराखौ जों बुंनाय नङा गुबुनफ्रा माबोरै थाखा खामायनानै माहाजोन जादों माबा एसे उदायै राहा लामा लानानैबो खायसे खामानि खामायो जों बेफोराव बारा हाबनाय नङा खिन्थु जोंखौ बाइबेलनि मथे माबोरै फोरोंदों बोरैहाय जोंनि रांखान्थिया मजबुत जागोन ओमफ्राय जों रांखान्थि आयदायाव मा आयदाखौ मिथिनांगौ जों बेयाव गोसो इनकाम फार्स्ट बाथ्रायानो जाबाय जोंनि धन सम्पति थाखा फैसा माइ माइरं साख्रिनि बेतन फोथारनि आबाद बे गासैबो जोंनि बिगुमा इसोरनि बेखौ जोंहा साननाय थानांगौ जों बिनि नेग्रा माने कास्टडियान बादि आरोखि जों माने घरगिरि जों बिनि नेग्रा गासैबो इसोरनि बे साननाया गोसो सिङाव जोंहा थानांगौ बे सैथो खोथाखौ जों मानिग्रोनांगौ जोंनि गासैबो धन सम्पतिया इसोरनि